हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो भिडिअखौ हानायमानि जोबजासे नायलांगोन। स' लोगोफोर, आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोदानै रिलिज जानानै थांनाय आबुं मोनसे मिउजिक भिडिअनि सायावनो आपडेट लानानै फैदों। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों गल' गथ'। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआव गाहायै फावखौ खालामदों सिमां सैनारि, मेम'रि बसुमतारी, मधुमिता गयारी, थाजिम नार्जारी, खान्दा बिरबल आरो सुसिल बसुमतारी। डिरेक्सन आरो करिय'ग्राफियाव दं पुर्ण बसुमतारी। डिअपि पस्ट प्रडाक्शनाव दङ जयन्त बसुमतारी। आरो बे भिडिअनि भकेल लाइरिक्स टुन थाजिम नार्जारी। प्रडिउसाव दं रिया ब्रह्म। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ सोर सोर नायखो अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहर। स' लोगोफोर, सोरबाफोर आरो दासिमबो नायाखैब्ला बे मिउजिक भिडिअखौ आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौ अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांनिसिम थाबैनो नटिफिकेसना सहैयो।